खुलुमबाय आंनि मुङा पुनेश्वर नार्जारी जिल्ला सनितपुर बियाब कैलाजुलि दुलाराय बाथौ गुथुमनि अनलाइन बाथौ थान्दै फरायथिनाय बादायलायनाय हाबाफारियाव आंबो बाहागो लानो सिगांबोदों। आंनि आयदाया जाबाय बोराय बाथौ। जागायबाय बोराय बाथौ। सोरगिदिं सोरजिसुमा संसाराव गिलुबालु सोमोनांथाव आबुं नुनो मोनो। सानथ्रहायै जोंलारि रायजो बुहुम मुलुगनि जिब जिबि बिफां लाइफांनि सोमजिनाय आरो उजिनायखौ थारैनो गनायनांगोन। आबुर गोनां बे मोनफ्रोमबो जथाय सोरजिनायनि आन्दोआवदि सोरबा सोमजिहोग्रा एबा बेंग्रा दंथारो एबा गासैबिदि सोरनिबा सायाव सोनारनासो दंजोबो बियो थार। गोजोर नङै जिबि आरो लाइफां मुलुगनि असे सैथोखौ संदाननानै नायोब्ला मोगथां नोजोराव जेबो नुनो मोना। बबेखानि आंग्रिखांनायासो बारासिन जालाङो। मोगथांनि थाइनै मेगनजों नुनो मोनै बे सैथोनि गुदिखौ गोरबोनि मेगनजों नायोब्लासो बेनि गासै गुमुरा बेरखाङो आरो बे गासै सैथोनि असे थुबिर एबा सैथोनि सासे सोरबा गिरिदि दंमारो बाथ्राया रोखा जायो। जायखिजाया मुवा एबा जिराद जानायनि गुदियाव जेरै सासे महरगिरि थायो बेबायदिनो जायखिजाया उजिनाय एबा सोमजिनायनि गुदियावबो बिदिनो सासे गाहेला एबा सोरजिगिरि दंथारो। बियो थार। बिलादातानि सोरजिनि गाहेला बेसादा जाबाय हा, दै, बार, सान, अख्रां जायखौ जों बाथौ होनो। बेफोर सोरजोंबा सोरजि हरजानाय जिरादसो। अब्ला बेफोरनिबो जाय सिगां एबा बोरायग्रोखा जाय बयनिख्रुइ गाहेलासिन बोराय बेखौनो जों बाथौनि सिगां बोरायखाय बोराय बाथौ होननानै गाबज्रिबोदों। बेखौनो मोनबा गाहेला बेसादनि बिगोमाखाय बाराजा अराय गोथां जोबरोङैखाय अबंलावरि अराय गोजोन बयनिबो गिरिखाय आनान गसाय बयनिबो सोरजिनि गुदिखाय सोरजिगिरि गुदि बिजौ मोना सयैखाय इसोर होननानै गाबज्रियो। इसोरखौ जों दंथारो होननानै फोथायो नाथाय सिनाया मोनदाङा। बेनि महरखौ रावबो नुफेराखै। बेनिखायनो सुबुङा बेखौ महर गैयै होननानैबो बुङो। जिबिनि देहायाव थानाय थैनो रोङै महर गैयै मोनदांमोनै सि एबा जिउआ बिनिनो सोरजिनाय गावबायदि महरसे बेसाद। सिनि गिरिखायनो बेखौ सिजौबो बुंनाय जायो। सिजौआनो सिनि गुदि। सिया जेरै महर गैया सिजौआबो बिब्दिनो देहानि महर गैया। बियो अराय गोथां बारजों राननो रोङै अराव खामनो रोङै दैयाव गोदो रोङि जामा जिया अराय आबुं सैथो। बेनि गोहोआ जोबनो गैया रावजोंबो सुजाया। बे मिन्थियै बे नुयै जेबो गैया। बोराय बाथौ एबा सिजौआ मोनसेल' नाथाय सिया सानथ्रहायि दङ। सिनिफ्रायनो सिमा महात्मा धोरोमसुला जि धर्महात्मा मोदाय जि देवाहात्मा आरो बुहुत जि प्रेतात्मा जायो। देहानि मायायाव मुहिनानै फोन लानो हायैयाव सि एबा सिवा रांसार मिथाहासिं बे मोनथाम पुरियाव थांलाय फैलाय थलेन थलेन रायजो जाबाय थाफैनाङो। बोराय बाथौनि सेराव अराय सम फोन लानानै थानोब्ला जों जेब्लाबो धोरोमारि आगानजों गोथार गोथों आरो गोजोन लामाजों आगान सुरनानै गोरबोखौ आफा बोराय बाथौजों खाजबनो हानांगोन। मानोना रांसारपुरिनि गाहेला आफा बोराय बाथौआनो सिबि मुलुगनि थुबुर जाना थाहैनाय सिफोरखौ बाथौजों दानाय देहायाव सोहरनानै सोरजिनि थावख्रि रांसार मिथाहासिंखौ रनसाय हरगासिनो दङ। सि आरो सिजौनि गाहाय खुलिया रांसारपुरियानो। गोजोन्थों।